खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोरनानै आरो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों अरुणोदय स्किमनि बागैनो माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों। मानो होनोबा आङो जोंनि नैबे आसाम सरकारनि फाइनान्स डिपार्टमेन्टनिसिम आरटिआइ होनाय जादोंमोन नैबे अरुणोदय स्किमखौ लानानैनो। जेरै नोंथांमोना गोबाङानो नैबे अरुणोदय स्किमनि 9,000 फैसाखौ थांनाय मार्चआव नोंथांमोना मोननो हायाखै। गोबाङानो नोंथांमोना 9,000 फैसाखौ मोननो हायाखै। दा बिनिखायनो जुदि बेबायदि जानानै दङ एबा गोबाङानो जेनेबा थाबथानानै दङ नालाय 9,000 फैसाखौ मोननो हायाखै। दा बिनिखायनो नोंथांमोना फैसाखौ माब्ला मोननो हागोन बायदि आं बिनि बागै नोंथांमोननिसिम जानानै सोंहरनाय जादोंमोन नैबे आसाम सरकारनि फाइनान्स डिपार्टमेन्टनिसिम। दा बिथांमोना रिप्लाइखौ हरबाय आरो बेजों लोगोसेनो गोबांनिया नोंथांमोननिया माने अरुणोदय स्किमनिया फैसाया थाबथानानै दङ। दा जा जोंहा बे थाबथानानै दङ दा बेफोर फैसाखौ जोंनि नैबे आसाम सरकारा सोना हरफिनगोन ना हरफिना दा बेफोरनि बागैबो आं सोंहरनाय जादोंमोन। आरो जुदि फैसाखौ सोना हरगोनबा माब्लाथो सोना हरगोन दा बिनि बागैबो आङो सोंनाय जादोंमोन। दा बिनि अनगायैबो आं नोंथांमोननिसिम जानानै माने गोबां बाथ्राखौनो आं सोंहरनाय जादोंमोन जोंनि नैबे आसाम सरकारनि फाइनान्स डिपार्टमेन्टनिसिम। दा बेनिखायनो नोंथांमोना गोबां आपडेटखौनो एबा गोबां बाथ्राखौनो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हागोन अरुणोदय स्किमनि बागै। दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो। दा नोंथांमोना बेहाय नुदों जानांगौ आङो नैबे अरुणोदय स्किमनि दायो कारेन्ट स्टेटासनि बागै माने सोंहरनाय जादोंमोन। नैबे जाखिनि जोंहा पेन्डिं पेमेन्ट दङ अरुणोदय स्किमनि जा जोङो फैसाखौ मोननांगौ दङ दा बिनि बागै आङो सोंहरनाय जादोंमोन। दा बिनि कारेन्ट स्टेटासा दायो माबायदि जानानै दं बेखौ। दा बेवहाय बिथांमोना रिप्लाइआव बेखौ बुंदों आरो जेनेबा जेबो लेट जायाखै एबा जेबो डिले जायाखै नैबे अरुणोदय स्किमनि फैसा सोनायाव होननानै बिथांमोना माने रिप्लाइखौ आंनिसिम हरदों। दा नोंथांमोना बेखौ मिथिना मोननो हाबाय सरकारनिफ्रायनो माने बियो रिप्लाइआ फैदों आरो आसाम सरकारनि फाइनान्स डिपार्टमेन्टनिफ्रायनो जे अरुणोदय स्किमनि फैसा सोनायाव जेबो डिले जायाखै बेहाय बुंदों। आरो बिनिफ्राय जेबो पेन्डिं माने अरुणोदयनि जेबो पेन्डिं बेबादि पेमेन्ट जानानै गैया होननानै बिथांमोना रिप्लाइआव बेखौ बुंहरदों। आरो बेजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोननियानो माने भेरिफाइ जानाय जायफोर नोंथांमोननियानो आधारा साक्सेसफुलि माने भेरिफाइ जानाय आधार बेंक एकाउन्टजों लिंक जानाय दा नोंथांमोननिसिमनो माने अरुणोदय स्किमनि फैसाखौ टाइम टु टाइम माने टाइम जाबानो सोना हरदों होननानै बिथांमोना बेहाय बुंदों। आरो बिनिफ्राय आं बेहाय सोंदोंमोन आरो जुदि डिलेफोर जादोंबा नैबे अरुणोदय स्किमनि फैसा सोनायाव दा बेहाय मानि थाखाय डिले जादों आं बेफोरनि बागैबो सोंहरनाय जादोंमोन। दा बिथांमोना बेहाय बुंहरदों जेबो बेबादि डिले जायाखै अरुणोदय स्किमनि फैसा सोनायाव टाइम टु टाइम जा डेटआव सोनांगौ दा बेहायनो जोङो माने बेहायनो अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोना हरनाय जादों बेबादि बिथांमोना नैबे लिरना होदों आरो नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय। एक्जेक्टलि मा बाथ्रा बुंदों बेखौ नोंथांमोना लिरनायखौ नायनो हागोन। दा बेजों लोगोसेनो आं बेहाय माबाफोर जेनेबा फाइनान्सियेलि माबाफोर टेकनिकेल इसुनि थाखाय डिलेफोर जादों नामा अरुणोदय स्किमनि फैसा सोनायाव होननानै आं बेबादि सोंहरनायावबो बिथांमोना माने दाख्लैनि इलेक्सननि खोथाखौ बिथांमोना रायखाङाखै। बेहाय बिथांमोना डाइरेक्ट माने जेबो डिले जायाखै बेबादि जेबो एडमिनिस्ट्रेटिभ जेबो फाइनान्सियेल इसु बेबादि जेबो जायाखै होननानै बिथांमोना बेहाय लिरनानै होदों। नाथायबा बेहाय बिथांमोना बुंदों आरो गोबांनियानो रिजेक्ट जादों गोबांनियानो माने इनकारेक्ट बेंक एकाउन्ट डिटेल्स होनायनि थाखाय माखासेनिया माने एनपिसिआइ मेपिंआव फेलार जानायनि थाखाय माखासेना बेंकनिया माने रिजेक्ट जानायनि थाखाय बिथांमोना फैसाखौ मोननो हायाखै बेबादि बिथांमोना बेहाय लिरनानै होदों आरो माखासेना बेंक एकाउन्टआ क्लस जानायनि थाखाय बिथांमोना माने फैसाखौ मोननो हायाखै बेबादि जादों आरो इनएक्टिभ जानायनि थाखायबो बिथांमोना फैसाखौ मोननो हायाखै बेबादि होननानै बिथांमोना लिरनानै होदों। दा बेजों लोगोसेनो आं बेहाय सोंहरनाय जादोंमोन नैबे अरुणोदय स्किमनि जायफोर नोंथांमोना मुलाम्फा सिगाङाव मोनबाय थानो हायोमोन जेरै नैबे अरुणोदय 1.0 अरुणोदय 2.0 नि जोहै नोंथांमोना गोबानो मुलाम्फाखौ मोननो हायोमोन। नाथायबा 9,000 फैसाखौ नोंथांमोना गोबानो मोननो हायाखै होननानै आं बेखौ मिथिना मोननो हानाय जादों। गोबानो नोंथांमोना कमप्लेनबो खालामदोंमोन इलेक्सननि सिगां बेखौथ' जोङो गासिबो निउस पेपारावनो नुजोबखादों एबा निउस चेनेलावनो जोङो नुजोबखादों। दा बिनि बागै आं सोंहरनाय जादोंमोन जे नैबे जायफोर अरुणोदय 1.0 अरुणोदय 2.0 नि बेनिफिसियारि जायफोर बिथांमोना 9,000 फैसाखौ माने मोननो हायाखै दा बिथांमोना माने फैसाखौ मोननो हागोन हाया आं बिनि बागै सोंहरनाय जादोंमोन। दा बिथांमोना बेहाय रिप्लाइखौ होदों मार्चआव नैबे अरुणोदय स्किमनि जोहै 9,000 फैसाखौ माने हरनाय जादोंमोन बेखौ सोना होनाय जादोंमोन होननानै बिथांमोना बेहाय लिरना होदों। जों बयबो मिथिखागौ जों माने मार्च मासाव जोङो मोननो हादोंमोन मार्चनि 20 तारिखआव अरुणोदय स्किमनि जोहै 9,000 फैसाखौ। दा बिनिफ्राय जायफोर बिथांमोननियानो आधारा भेरिफाइ जानाय जायफोर बिथांमोननि एकाउन्टआ माने भेरिफाइ जानाय दा बिथांमोननो नैबे 9,000 फैसाखौ सोना हरनाय जादोंमोन। दा बेनिखायनो रावनोबो बेबादि रावखौबो माने उइथेलाव खालामनाय जायाखै जेनेबा
रावनोबो अरुनदय स्किमनि फैसाखौ जायफोरनि नामा बेनिफिसियारि लिस्टआव दंखायो दा बिथांमोननो माने फैसाखौ हरालासिनो थायाखै बेबादि होननानै बिथांमोना बेहाय लिरनानै होदों माने गासिबनोबो बिथांमोना 9,000 फैसाखौ सोना हरदों जाहैबाय नैबे अरुनदय 1.1 जा अरुनदय 2.1 जा अरुनदय 3.1 जा जायफोर बिथांमोननि नामानो बेनिफिसियारि लिस्टआव दङ दा बिथांमोननिसिमनो माने बेंक एकाउन्टआव 9,000 फैसाखौ थांनाय मार्चआव सोना हरदों होननानै बिथांमोना लिरनानै होदों दा बेवहाय गोबाङानो माने कमप्लेन खालामदोंमोन नालाय जेनेबा अरुनदय स्किमनि फैसाखौ 9,000 फैसाखौ मोननो हायासै होननानै दा बेनिखायनो आं बेहाय सोंहरदोंमोन जेनेबा गासै खैजनसो मानसिफोरा जायफोरनि नामा बेनिफिसियारि लिस्टआव दंखायो नाथायबा 9,000 फैसाखौ मोननो हायाखै दा बिथांमोना खैजनसो मोननो हायाखै होननानै बेबादिबो सोंहरनाय जादोंमोन दा बेवहाय बिथांमोना रिप्लाइखौ होदों आरो जेनेबा रावनिसिमबो बेबादि 9,000 फैसाखौ सोना हराखै एबा सरकारा जेबो माने उइथेल खालामाखै सोरबा माने माखासे मानसिफोरनो होननानै बेबादि जोंहा बेहाय लिरनानै होआखै माने बिथांमोननि बादिबा गासिबो बेनिफिसियारिनो माने 9,000 फैसाखौ सोना हरजोबदों जाहैबाय रावखौबो माने उइथेलाव दोनाखै एबा रावनोबो माने 9,000 फैसाखौ सोना हराखै जायफोरनि नामा बेनिफिसियारि लिस्टआव दङ दा बिथांमोननो माने 9,000 फैसाखौ सोना हरजोबदों होननानै बिथांमोना बुंदों आरो बिनिफ्राय जेबो बिथांमोना बेहाय लिस्टखौ होआसै जेनेबा खैजनसोआ 9,000 फैसाखौ मोननो हायासै बिनि लिस्टखौ बिथांमोना बेहाय होआसै नोंथांमोना नायनो हागोन ने बेहाय बुंदों देयर आर नो बेनिफिसियारि एगेन्स्ट हुम पेमेन्ट अफ 9,000 हेज बिन withheld by the government होननानै बेहाय बुंदों जेनेबा रावबो बेबादि बेनिफिसियारि गैया जायखौ माने 9,000 फैसाखौ सोनायखौ सरकारा उइथेल खालामना दोनदों बेबादि रावबो गैया होननानै बिथांमोना रिप्लाइआव होदों दा बिनिफ्राय आङो जुदि दङबा मानि थाखाय बेबादि नन पेमेन्ट खालामाखै होननानै आं बेबादि सोंहरनाय जादोंमोन 9,000 फैसाखौ दा बिथांमोननि बायदिबा बेहाय जेबो पेन्डिं पेमेन्ट गैया बेबादि बिथांमोना बुंदों नोंथांमोना बेखौ नायनो हागोन नै दा बिनिफ्राय आं बेहायबो सोंहरनाय जादोंमोन जे 9,000 फैसा जा पेन्डिं जाना दं जायफोर बिथांमोना मोननो हायाखै दा बिथांमोना मोननो थाखाय माबाफोर खामानि मावनांगोन नामा माबाफोर प्रसेसखौ बिथांमोना फल' खालामनांगोन नामा आं बेबादि सोंनायाव दा बेवहाय बेबादि जेबो सोंथिया फैया जेराव रावबो पेन्डिं पेमेन्ट बेबादि थानानै गैजाया एबा गासिबनोबो जोङो सोना हरखाबाय बिथांमोननि बायदिबा आरो बाथ्रा बुंनाया जेनेबा कुइसना बे सोंथिया फैथावना जाया मानो होनोबा रावबो माने पेन्डिं जानानै गैया 9,000 फैसाखौ मोननांगौनि होननानै बिथांमोना रिप्लाइखौ होदों दा बिनिफ्राय आं टाइमलाइनखौबो सोंदोंमोन जुदि पेन्डिं जानानै दङबा माब्लाथो सोगोन बादि दा बेवहाय बिथांमोना बुंदों जेबो बेबादि पेन्डिं पेमेन्टआनो गैया दा बेनिखायनो बेबादि कुइसना फैथावना नङा जे सरकारा पेन्डिं पेमेन्टखौ सोगोन बेबादि मानो होनोबा पेन्डिं पेमेन्टआनो गैया गासिखौबो सोना हरखाजोबदों बेबादि आरो बिथांमोननि बायदिबा दा बिनिफ्राय आं डिस्ट्रिक्ट वाइसआवबो सोंदोंमोन जुदि पेन्डिं पेमेन्ट खालामनांगौ दङबा जायफोर बिथांमोना 9,000 फैसाखौ मोननो हायाखै दा बिथांमोननि लिस्टखौ जेनेबा डिस्ट्रिक्ट वाइसआव खैजनसो मोननो हायाखै बिथांमोननि लिस्टखौ आङो माने बे खैजनसो मोननो हायाखै बिथांमोननि नाम्बारखौ आं बेहाय बिहरनाय जादोंमोन दा बेवहायबो बिथांमोना बे लिस्टखौ हराखै जे जेबो पेन्डिं पेमेन्ट गैया गासिबनोबो सोना हरजोबदों अरुनदय स्किमनि 9,000 फैसाखौ जायफोर बिथांमोननि नामानो बेनिफिसियारि लिस्टआव दङ दा बिथांमोननिसिमनो माने सोना हरदों होननानै बिथांमोना बेहाय बुंदों दा बिनिफ्राय नोंथांमोना नायनो हागोन बेहाय आं माखासे डिटेल्स बिहरदोंमोन बेखौबो बिथांमोना हरासै दा बिनिफ्राय आं माने लास्ट बोसोरनियाव जायफोर बिथांमोना अरुनदय स्किमनिया माने बन्द जाजानाय एबा पेन्डिं जानानै दं दा बेफोरनि डिटेल्सखौबो आं बिहरनाय जादोंमोन जेबो बेबादि पेन्डिं गैया बेबादि होननानै बिथांमोना बेहाय लिरनानै होदों दा बिनिफ्राय आं बेहाय बुंहरदोंमोन आरो जेनेबा अरुनदय स्किमनि थाखाय माबाफोर जुदि कमप्लेन होनोबा एबा माबाफोर खामानि मावनोबा मायाव कन्टेक्ट खालामनो नांगौ जुदि पेमेन्टखौ मोनाबा बेबादिबो आं सोंहरनाय जादोंमोन दा बिनि थाखाय बिथांमोना गाव पन्सायत नोंथांमोना बिसिडिसि अफिसाव थांनानैबाबो माने बिनि थाखाय माने कमप्लेन खालामहैनो हागोन नोंथांमोना बेहाय थांनानै खामानिखौ मावनो हागोन होननानै बेबादि बिथांमोना बुंदों आरो बेजों लोगोसेनो डिसि अफिसावबो नोंथांमोना थांनानै खामानिखौ मावहैनो हागोन जुदि नोंथांमोना अरुनदय स्किमनि फैसाखौ मोनाबा होननानै बिथांमोना बेहाय लिरनानै होदों आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना नैबे कन्टेक्ट नाम्बार होनायावबो नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन जाहैबाय जुदि नोंथांमोना अरुनदय स्किमनि फैसाखौ मोनाबा होननानै बिथांमोना बेहाय लिरनानै होदों कन्टेक्ट नाम्बारखौ नोंथांमोना नायबानो जाबाय कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 180002026256 दा बेवहायबो नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना माने पेमेन्ट मोनैनि बागै सोंहरनो हागोन जाहैबाय दा कमप्लेनबो नोंथांमोना होनो हागोन जाहैबाय दा बिनिफ्राय डिसि अफिसाव गाव पन्सायत जोंनाथ' गैया जोंनाथ' बिसिडिसि नालाय दा बेवहायबो नोंथांमोना थांनानै माने माबा खालामहैनो हागोन जाहैबाय नोंथांमोना कमप्लेन हैनो हागोन जाहैबाय दा बिनि थाखाय जोंहा बे डिटेल्सै बिथांमोना खोन्थाहरदों आरो दा आङो गासै 7था कुइसन सोंनाय जादोंमोन दा बिनि रिप्लाइखौ आं मोनजोबनाय जाबाय नाथायबा
दा आं बेखौ अफिसियेलि मिथिना मोननो हानाय जाबाय नैबे अरुणोदय स्किमनि 9000 फैसानि थाखाय रावनियाबो पेन्डिं जानानै थायाखै बिथांमोननि बायदिबा नोंथांमोननिसिम गासिबनिसिम 9000 फैसाखौ सोना हरदों जाहैबाय आं बे बाथ्राखौ ओरैनो जाथामला बुङाखै मानो होनोबा जोंनि नैबे आसाम सरकारनिनो फाइनान्स डिपार्टमेन्टनिफ्राय आङो बे आरटिआइनि रिप्लाइखौ मोननो हानायखाय आं नोंथांमोननिसिम दायो बेखौ माने खोन्थाहरनो हानाय जाबाय दा जिखियानो जाया मानो अब्लाबो जोंनि नैबे आसाम सरकारा जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथांमोननिसिम बेखौथ' माने बुंगासिनो दं नङा होमबा नोंथांमोननिसिम बेखौ माने इलेक्शननि केम्पेनिंनि समाव बुंबाय थादों जायफोर नोंथांमोना 9000 फैसाखौ मोननो हायाखै जोङो सोगोन 9000 फैसाखौ बेबादि होननानै बिथांमोना बुंदों आरो बेजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामगोन अरुणोदय स्किमनि थाखाय दा बे अरुणोदय स्किमनि गोदान एप्लाइ खालामनाय जायफोर नोंथांमोननि नामा बेनिफिसियेल लिस्टआव फैनानै जेब्ला अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना मोनजेनगोन नोंथांमोननिसिम जेब्ला सोजेनगोन दा बे सोजेनखालिनो नोंथांमोननिसिम माने 9000 फैसाखौ सोना हरगोन होननानै नोंथांमोननिसिम रादायखौ होदों दा बेखौ जोङो एसे उनावसो मिथिना मोननो हासिगोन जा बिथाङा नोंथांमोननिसिम रादाय होदों दा बे रादाय होनायखौ बिथांमोना बोरै मावफुङो बेखौथ' जोङो एसे उनावसो मिथिना मोननो हासिगोन दा जिखियानो जाया मानो दायो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गोबां आपडेटखौनो मोननो हाबाय जानांगौ दा बिथांमोननि बायदिबा जेबो डिले जायाखै अरुणोदय स्किमनि फैसा सोनायाव होननानै नोंथांमोननिसिम दायो बेखौ खोन्थाहरदों दा डिले जाबाय जायाखै नोंथांमोना बेखौ गावबागावनो गासिबो बिजिरना नायबानो जाबाय नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ नैबे माबायावसो आगस्टआवसो नोंथांमोना मोननो हासिगोन जा नोंथांमोननिसिम माने दाख्लै 9000 फैसा सोदोंमोन दा बेवहाय नोंथांमोननिसिम बैसागुनि नोंथांमोननिसिम माबा हिसाबै उपहार हिसाबैसो नोंथांमोननिसिम हराखैमोन होनबा 4000 ना 3000 फैसाखौ नोंथांमोननिसिम अरुणोदयनि उपहार हिसाबै नोंथांमोननिसिम हरनाय जादोंमोन दा बेफोरखौसो दाजाबजोबखो ना माखो दा बेखौ जेबो मिथिला मोनला दा जिखियानो जायामोन नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ नैबे आगस्ट मासनिफ्रायसो मोनफिननो हासिगोन दा बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना जुदि माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गासिबो मानसिफ्रानो नैबे आपडेटफोरनि बागै मिथिना मोननो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों